I just want to say thank you for all the love. Chikuda, Bo, Nena, Hokoluke, Prague is like my family. खुलुमबाय आं अनाया ब्रह्म रंजालि बैसागुनि गासैखौबो अननाय आरो हामलायनाय थाबाय 19 तारिख खालि आंनि गोदान मेथाइ थाफ्लि बना रिलिज जागोन आसा खालामो बयखौबो नायगोन होनना फैगौ रंजालि बैसागुआव नोंथांमोननि गेजेराव आं प्रग्राम खालामनो रेडि जाबाय आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन प्रग्रामनि थाखाय जगाजग खालामनोबा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालाम फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय नैबे रंजालि बैसागुनि थाखाय आं गोबां एक्साइटेड जाना दङ आरो लोगोसेनो गोबां रायजो राजानि अनसायनाय नांगौ आरो देग्लायनि बोसोरावहाय आङो थांनाय बोसोरफोरनि बायदि आङो देग्लाय आब' आनायाजों लोगो नांनानै जोङो माने आब'जों लोगोसे आं बैसागु प्रग्रामाव ओंखारफानो थाखाय रेडि जानानै दं आरो अब्ला नोंथाङा आब'जों मेडामजों लोगोसे खालामगोन औ लोगोसेबो खालामगोन बेनिफ्राय लोगोसे जुदि हारसिङैबो माने रायजो राजाफोरा जुदि लिंहरो नागिरोब्ला बेहायबो आं थांगोन अनलि आब'जोंल' नङा बा आं हारसिंखौबो जुदि लिंहरनो लुबैयोना खायसे माने माखासे माबाफ्रा रायजोफ्रा बेनिखायनो बिदियावबो थांगोन फोनांजोब खालामबा माबायदि खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बार आच्छा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ दा जेरैहाय माने दानि बावैसो आब'आ एसे होनलांदोंमोन माने माबानि थाखाय मेनेजारनि बाथ्रा बुंनाया एक्चुअलि बेयो आंनि कन्टेक्ट नाम्बारा आब'नि स्क्रिनावनो थागोन जि स्क्रिन नाम्बारावहाय माबाखागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनगोन बेनो आरो लोगोसेबो आंनि फेसबुक पेजावबो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै दोनखादों रंजालि बैसागु जायफोरा माने बिथांमोना इनभाइटेसन खालामगोन बेनि थाखाय बे बोसोराव नोंनि मेथाइ मोनबेसे बे बोसोरावहायथ' आंनि खननायहाय मेथाइ आंहा बिदि आं खालामाखै नाथाय जेसेबांखिनि माने नै दा ओंखारनाय मथे आङो गुबुन माखासे सिंगारफोरखौ आं मेथाइ खनहोनाय जादों लोगोसे जोंहा बर'नि मोजां मेथाइ खनगिरि मोनसोम बिथां ब्रादार बिथांनो आं दोंसे मेथाइ खनहोदों फैगोन बिथांनि मेथाइयाबो नैबे माबायाव एप्रिल दानावहायनो रिलिज जागोन बिथांनि बैसागु मेथाइ फक बैसागु बानायनाय जादों आरो लोगोसे गोदानै जोंहा पबित्र दैमारि आदा बिथांखौबो आं खनहोदों आरो लोगोसे आङो देग्लायनि बे बोसोरावहाय आब' आनायानि जे माबायावहाय प्रडाक्सनाव बे प्रजेक्टखौ माने बिथांनि जि खननायावहाय आङो प्रनाउन्सियेसनखौ आं कारेक्सन खालामना होदों मेथाइआथ' फक सं नालाय कालेक्सनसो बेनिफ्राय बिथांनि जि मिउजिक भिडिअ फैदों बेखौ माने कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफखौ आंनो खालामनाय जादों आरो माला रिलिज जागोन बेखौ जोङो सानदों गाबोन 19 तारिखआवहाय जोङो रिलिज खालामनो होननानै सानदों आरो नोंथांमोननि गेजेराव जों ट्रेलारखौ हगारखानाय जाखाबाय मुङा थाफ्लि बना मा चेनेलाव होगोन आनाया ब्रह्म